लोगोफोर फिन नोंथांमोन आं दिनै बर' हारिजोंनो रिलेटेड मोनसे भिडिअ लाबोबावबाय। मैया नोंथांमोन आङो सानै मानसिनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन, बबेखानि माखासे मानसिनि बाथ्रा बुंदोंमोन आं। दावराव देख्रेब नार्जारी आरो सासेया जाबाय अमर सिंह। स' बिथां सानैया दिपेन बर' बा सोरबा प्रमद बर' बा बेबायदि गोबां बेबायदि दैदेनगिरिफोरखौ रायनायाव माने जोबोर मोजां। आथिखालावथ' एबसुनि दैदेनगिरिफोरखौथ' रायखायो, बे जाबाय कमन मोनसे फेक्टर जाखाबाय, कमन मोनसे बाथ्रा जाखाबाय। आरो लोगोसे माब्लाबा माब्लाबा डाइरेक्ट आफादखौबो रायग्रा जाबाय। नोंथांमोन आं दिनै गिबियावनो मोनसे सेन्टेन्स होखानानै दोनबाय, मोनसे बाथ्रा खानानै दोनबाय। बे बाथ्राया जाहैबाय नेक्स्ट फिउचाराव जि इलेक्सन जागोन, बै इलेक्सनाव नोंथांमोननो बबे हानजाखौ नांगौ? बिपिएफ नांगौ ना इउपिपिएल नांगौ? प्रमद नांगौ ना हाग्रामा नांगौ? नोंथांमोना बेखौ आइडिया खालामनानै बुंबानो जाबाय। आरो बेखौबो नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय जे नेक्स्ट इलेक्सनाव प्रमदआ देरहागोन। देट मिन्स प्रमदनि पार्टिया बांसिन देरहानो हागोन ना हाग्रामानि पार्टिया बांसिन देरहानो हागोन? देट मिन्स बिपिएफ ना इउपिपिएल? नोंथांमोना आइडिया खालामदो। स' नोंथांमोना आं दिनै कमेन्ट्स फरायगोन मोननैसो। माने आं मैया जा भिडिअ बानायदोंमोन बेनि सायाव माखासे कमेन्ट्स फैदों, बे कमेन्ट्सनि मोननैसो फरायगोन। बेनि उनाव आं नोंथांमोनखौ सोंगोन अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोननि जि रायनाय लेंगुवेज, बै लेंगुवेजफोरा सासे दैदेनगिरि हिसाबै बेसेबां मोजां जादों बेखौबो एसे जोङो सावरायलायगोन। स' मैयानि भिडिअ मोनसे कमेन्ट फैदो, बेफोर गासैबो पलिटिक्स। आरो मोनसे बरिया इन्टारेस्टिं कमेन्ट्सआ जाहैबाय गोदोनि एबसु आरो दानि एबसु मिलाया ब्र'। दानि एबसुआ पलिटिकेल पार्टियाव हाबनायखाय रायजाखागोन। देट मिन्स दानि एबसुआ पलिटिकेल पार्टियाव हाब्बाय। स' नोंथांमोना आइडिया खालामदो, एबसुआ पलिटिक्सआव हाब्बाय। जेबो नङा, दिपेन बर'आ अपेन डिबेटआव चेलेन्ज खालामदोंमोन, अब्ला रायजो राजाफोरनो अपेन डिबेट खालामनो होथोंसै। नङाबाथ' दिपेन बर'आ बर' हारिनि सिगाङाव लासिंसिं मा मोखां दिन्थिबो माने जायाखै। लिरनायफोरा मा लिरदों माने बुजिनो मोना आरो मोजां लिरनाया जायाखै। गोदोनि एबसुआ बड'लेण्ड बियोमोन, दानि एबसुआ बड'लेण्ड बिला। बिटिआर सुक्तिया गोहो गैला, बिटिसिनि गोहोखौ फोजोबबाय बुंलायनाय जाबाय। बेबायदिनो सोंखारिलायबाय थानायनो मालाबा गिदिर दावराव फैसिगोन बायदि मोनो। स' बिटिआरनि गोहोआ गैला, थारमाने बिथांनि कनसेप्टआ बिदि। बेखायनो आं सानो जेसेबां प्रमद बर' आरो दिपेन बर' गाज्रि बुङा मानो जेबो खर' सानांगौ गैया। मानोना हाग्रामायाबो आरो खेबसेबाव गादि जिरायब्ला गोदो जेरैमोन बिनिख्रुइ बांसिनसो बर'नि जेसेबां मावनो गोनां खामानि दंब्लाबो मावनाय नङा। माने हाग्रामाया जुदि गादियाव फैफिनबाय बिथांनि मथे मा हाग्रामाया जेबो खामानि मावनाय नङा। खाटारनाक कनसेप्ट ना। एबसुखौ रायाखै, नाथाय दिपेन बर' बिथांखौसो रायदों फंबाय। माने आंखौ बुंदो आरो माने दिपेन बर'खौ रायनाया माने एबसुखौ रायनाय जायाखै आरो ना, बिदि बुंनो नागिरदों। प्रमद बर'आनो सोलोंदों, बिथाङा सानसेयाव 17 बोसोर बुंनानै हाग्रामाखौ सानसेयाव 17 बार बुङाबायथाय नुयो माथो। बुंबाय थानाय नुयो माने बिदि बुंनो नागिरदोंमोन आरो लिरनाया जायाखै। मेसेजफोरखौ मोजाङै लिरा माथो जोंनि मानसिफोरालाय। बिटिआर एकर्डा आ जानांगौमोन, रा जादो। साख्रि होनो हाया, क्ल'ज 4-8 जों आरो 9-4 जों एनडिएफबि जेलाव थानाय आदसा जेलाव थानाय एकिउज्ड पार्सनफ्रा गवा उदालगुरि एमपि सिटखौ एसटि रिजार्भ खालामनो हायाखै साय बिटिआर सरकारा बायदिसिना लिरदों आरो बिदि। बेनिखायनो जेनेबा प्रमदखौ रायनांगौ आरो ना, बा दिपेनखौ रायनांगौ बिदि नामा। गामिनि फिसा फिसा मानसिफोराबो सा जौ लोंनाय फेरावबो सोंखारिलायनाय जाबाय। बिटिआर सुक्तिसो गोरोन्थि जाबाय नामा? माने कनफिउजन बिथाङा बिटिआर सुक्तिखौ लानानै तामाम कनफिउजन आरो। गैलालै एर बर'फोरा बिटिसिआव बिजेपि सरकार जानो थांगासिनो दं, बेखौबा सिन्था खालामग्रो सार। स' येस आयंनो सोरबा सासेया माने आंखौ होनदों आरो येस आयं इउ राइट ब्र'। एबसुआ राजखान्थियाव नांजाबफानो नाङामोन। एबसुआ राजखान्थियाव नांजाबफानो नाङामोन आरो बिथांनि मथे। देट मिन्स एबसुआ राजखान्थियाव नांजाबना थानायखौ माने बिथाङा खस्थ' मोनदों आरो माने बिथांनि खहाबो जादों नामा गथैबो। बर' जातिनि खहा जादों नामा एबसुआ राजखान्थियाव थानायखाय नामा, ना एबसुआ राजखान्थियाव दोंना गैया माने आन्दासावनो दों आरो ना। जोबोद मोजां, मानोना आं नोंनि भिडिअखौ आदसा बे बाख्नायनायखौ आं नाया, मोजां जादों। आदसा सिगाङाव एबसुआ मोजांमोन, नाथाय दा थगायसुला नोंबो इउपिपिएलसो। एबसुआ दा बांसिन थगायग्रा जाबाय, थारमाने एबसुआ आजिखालि थगायग्रा जाबाय।
एबसुआ आजिखालि थगायग्रा जाबाय ना मा मा जमा खालामना लादो जोंनि मानसिफोरालाय गोसोआवलाय नोंथाङा समजों गोरोबलांनांगौ नामा गोरोबलांनांगौ माने मा लिरो माने फरायना फराया मोजाङै दैदेनगिरिया गोरोन्थि लामाजों दैदेनलाङोब्ला बेखौ फोरमायनायनि राइट गैया नामा राइटआथ' दोङो खिन्थु फोरमायनाय स्टाइला जायाखै फोरमायग्राफोराबो सेल्फिश जुदि खालामबा बे फोरमायनाया जेबो ओंथि गैया नोंथां नंगौ राजखान्थिजों बांद्रायब्ला लानायनि थाखायनो रायजानो गोनां जाबाय भेरि गुड कनसेप्ट सोरबा मानसिया जुदि राजखान्थियाव खामानि मावबाय रायबाय थानांगौ थारमाने बास माने एबसुनि मानसिया राजखान्थिनि फंसे बाथ्रा बुंनो हादों माने बिदि आरो बिथांनि मथे बाखि समाज फोसाबग्रा सुबुंफोरा थारमाने जेबो बुंनो मोना आरो राजखान्थि लिडारफोर गोरोन्थिखौ बुंनो मोना थारमाने बा एबसुआ राजखान्थियाव जितु नांजाबनाय खोथा होनबाय थायो नोंथांमोना नङा होमबा खिन्थु एबसुआ राजखान्थियाव ना जाय समाव एबसु जोनोम जायाखैमोन फुल फ्लेजेड एबसु जोनोम जायाखैमोन बै समनिफ्रायनो खिन्थु राजखान्थिजों रिलेटेड गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि दिननिफ्रायनो नोंथांमोना जुदि नायोबा नोंथांमोनाथ' थारैनो फरायनाय सुबुं ना जुदि नोंथांमोना नायोबा बै समनिफ्रायनो खिन्थु एबसुआ बा फरायसा आफादा बर'नि फरायसा आफादा मा जादों राजखान्थिजों लोब्बा जाबाय थादों स' नोंथांमोना जारिमिनखौ मोजाङै नाय अब्लानो मिथिगोन स' राजखान्थिखौ मानो नांगौ सम सम राजखान्थियाव बाहागो लानानै एबसुआ माबायदि बर' जातिखौ बासायबोदों बेखौबो नाय आरो एबसुल' नङा गुबुन गुबुन माखासे संगठनफोरा बेबायदि जायखौ जोङो नन पलिटिकेल संगठन होनना बुङो ना बिसोरबो माबायदि गुबुन गुबुन समाव राजखान्थिजों लोब्बा थानानै खामानि मावनो गोनां जाबोदों खालि एबसुल' नङा बेबायदि नोंथांमोना नुबोदों निस्सय खर' गैला बर' जातियानो बेफोरनि गिबि दायनिगिरिया जाबाय दानि बिटिआर सरकार प्रमद सारा एबसुखौ लानानै थगाय गगाय पलिटिक्स गेलेदोंमोन आरो खोथा होनाय बायदि 50% खामानि मावब्लाबो जागौमोन थारमाने बिथाङा माने मथै भगबाननि मेगन दं नामा नुजोबदों आरो बेसे मावदों मावाखैबो नुदों माने 50%बो मावाखै आरो गोरोन्थि जाबासो रायजायो गोरोन्थि जायाबा रावबो रायजाया प्रमद माने दिपेन आरो प्रमदनि गासैबो खामानिया थारमाने गोरोन्थि आरो बिथाङा बेबायदि बुंनो नागिरदों बेबादि गोबां कमेन्ट्स दङ माने बे कमेन्ट्सफोरा सब नेगेटिभिटि नाथाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे कमेन्ट्सखौ आं नुवाखै दिपेन बर'निया गोरोन्थि जादों बिखौ जेसेबां हायो रायनांगौ बेखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना थिगैनो दं आरो दावराव देख्रेब मोना रायबाय थादों बेनिखायनो बिथांमोना बाख्नायथाव अमर सिंह ब्रह्म बिथांमोनाबो रायबाय थादों बेनिखायनो बाख्नायथाव नाथाय बिथांमोना दि मैया जाय लेंगुवेजजों रायदोंमोन बेखौ खिन्थु सोंखारनाय सासेबो ओंखाराखै बेवहाय माने जाय लेंगुवेजजों रायदों बै लेंगुवेजआ माने कुनु पध्य लिडारनि खुगाव फैनाङा बै लेंगुवेजखौबो नोंथांमोना सोंखारनो सोलों जे राय थिग दं खिन्थु रायनाय लेंगुवेजआ मोजां जायाखै नोंथांमोना जानो हागौ बेबायदि सोंखारनायखौ साहस खालामनानै बुंनो हायाखै खिन्थु आं सासे इउटिउबार हिसाबै खिन्थु आं बुंगोन बेबायदि रायनाया गोरोन्थि स' बिथांमोना रायबाबो बेबायदि रायनाया खिन्थु बिथांमोना कुनु एक्सेप्टेबल जायाखै आरो जेसेबांखिनि थारमाने बिथांमोना गावनि स्टेटासखौ लाखिदोंमोन बे खिन्थु माइनास जाबाय होनना सानखा नोंथां स' बेबायदि लेंगुवेजजोंथ' मानसिखौ रायाना दावराव देख्रेब बिथाङा जाबायदि रावजों रायदों दिपेन बर'खौ बे कुनु पध्य एक्सेप्टेबल जानो हाया आरो जिबायदि माने फेर'सियास मुदआव बिथांमोना रायदों स' दैदेनगिरिफोरा बिदि रायबिथ' माने जोङो फोथाराव मोसौ गुमनायाव माने नांलायनाय बायदिसो जादों माने एकदम माने दावहा नांहां जुद्ध बुदलें बुदलें टाइपनिसो जादों आरो लेंगुवेजफोरा स' बेबायदि रायनायजों सोरबा मानसिखौ नोंथाङा जेबो खालामनो हाया चेन्ज खालामनो हाया रायनानै बेबायदि रायनानै चेन्ज खालामनो हाया गुबुन रोखोमै गुबुन माने प्रसेसनि थ्रुयैसो सासे मानसिखौ नोंथाङा लानो हागोन स' बेबायदि रायनाया आसलथे नोंथाङा गावनि इमेजखौ नस्थ' खालामनायनि बादि जेबो जाया जातिनि इमेजखौ नस्थ' खालामनायनि बायदि जेबो जाया गोबां कमेन्ट्स लिरो नङा होमबा बर'नि भिडिअ बानायबाथ' कमेन्ट्सनि जोबनो गैखाया नालाय स' नोंथांमोना आं मोननैसो कमेन्ट्स ओरैनो फरायबाय दा नोंथांमोना बुं जोंनि बर'फोरा आसलथे मोजां मोनो सोरखो जोंनि बर'फोरनि भिडिअ बानायबा जोंनि बर'फोरनि भिडिअखौ नायनानै जोंनि बर' जातिजों लोब्बा थानाय माखासे भिडिअफोरखौ नायनानै कमेन्ट्सफोरखौ नायनानै आं मोनसे सानखांनाय फैयो जोंनि मानसिफोरा तामाम कनफिउजनाव दं बायसा मोनदों माने रियेला मा नंखाया मा जेबो मिथिया जेबोथ' माने प्रुफबो गैया जेबो तथ्यबो गैया माने हावायावनो बिरफाबाय थानाय बायदि मोनो आरो बेनिखायनो आं नोंथांनाव बे कुइसनखौ सोंनो लुबैदों नोंथांमोना आसलथे सोरखौ मोजां मोनो हाग्रामाखौ मोजां मोनो ना प्रमदखौ मोजां मोनो इउपिपिएल मोजां मोनो ना बिपिएफ मोजां मोनो नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सआव लिरनांगोन नोंथांमोना सोरखौबा रायनायदो जाया आसोलाव नोंथांमोना बेखौबो दिनै एन्सार हो अमर सिंह आरो दावराव देख्रेब आसलथे बिथांमोना सोरखौ मोजां मोनो बिथांमोना ओरैनो जों मिथिना बिथांमोना बिपिएफनि सापर्टार बायदि जों नुयो नाथाय बिथांमोनाथ' गावसोरखौ माने अपेन होना लायो माने रावनिबो नङा नालाय आरो लोगोसे बेखौबो बुं नोंथांमोना थारैनो नोंथांमोननि अन्तर सिंनिफ्राय भाबिनानै बुं जोंनि बर' जातिनि खामानि मावनो हानाय बर'नि लिडारा सोर दा बर्थमानाव
dipen बर'आथ' नोंथांमोननि नोजोराव नंखाया एबसुआबो नंखाला इखो जों दोनखाबाय साइडआव बाखि बिनि बादै सोर मावनो हागोन हाग्रामा महिलारि ना प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा हागोन बिपिएफआ हागोन ना इउपिपिएलआ हागोन आं नोंथांमोन दिनै जास्ट कमेडि खालामदो दे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै सानदों मा आबां जाबां भिडिअ इयो नाथाय नोंथांमोना गोसोआव लाखि बे आबां जाबां भिडिअआनोथ' जादों आं आबां जाबाङै भिडिअखौ मानो बानायदों मिथिगो नोंथांमोननि कमेन्ट्सआ आबां जाबां मा कमेन्ट्स लिरनाया मोजां जायो नोंथांमोना सेन्टेन्सखौ मोजाङै लिरा नोंथांमोना सब कनफिउजन माने आन्दासावनो गासैबो माने बिथिंखौ बुङो आरो ओरै जाबाय ओरै जाबाय ओरै जाबाय नाथाय मोनसेबो प्रुफ होनो हाया प्रुफथ' गैया मोनसेबो बेनिखायनो भिडिअआबो बेबायदिनो माने कमेडि फानि टाइप जादों आरो स' बुंनाय स्टाइल भिडिअनि कन्टेन्ट गासैबो फानि स्टाइल नोंथांमोना बुं प्रमद नांगोन ना हाग्रामा नांगोन नोंथांमोननो बिपिएफ नांगोन ना इउपिपिएल नांगोन बबेबा मोनसेखौ सिलेक्ट खालामदो नोंथांमोना जुदि बियो बिखौ जावोबा बिखौ जावोबा जानाय नङा नोंथांमोना सोरनिबा सायाव भिडिअ लाबोबा बर' हारिनि सायाव बेबायदि भिडिअ लाबोबा मोनसेल' राव बुंनो रोंबा जानाय नङा आमखानि दालाल सानैसोआ बुंगोन बिपिएफनि दालाल सानैसोआ बुंगोन इउपिपिएलनि दालाल बेफोरथ' ओरैनो बुंनायल'सो राव ना बेथ' जेबो रियेलिटि गैयाना मा प्रुफ दं मा रियेलिटि दं खुगाजों बुंबानोथ' रियेल जायाना बाथ्राया सबबो मिथिगो आं रावनिबो दालालबो नङा होमबा नोंथाङा बुंबा मा खामानि फैगोन स' ओरैनो बुंनानै गावनि जि बेसेन गोसाखौ नस्थ' खालामनो नाङा आसलते स' बुंनायजों जेबो जाया थारैनो बर' जातिनो मा नांबारगो दिनैनि तारिखाव सोरखौ नांगो हाग्रामा महिलारिखौ ना प्रमद बर'खौ इउपिपिएलखौ ना बिपिएफखौ नोंथांमोना बेखौ खिन्थु जाज खालामनायनि सम जाबाय गावनि अन्तरजों जाज खालामनायनि सम जाबाय आरो नोंथांमोना बेखौबो बुं जे दिनैनि तारिखाव जोंनि दैदेनगिरिफोरखौ लिडारफोरखौ बबेबा संगठननि जानो हागौ बेनो गोरोन्थि जादों मा बिखौ बेबायदि दावराव देख्रेबनि बायदि लेंगुवेजजों रायबाय थानांगौ ना सानोना मा बेयो सोद्रोम समाजनि नेरसोन ना नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों बुं नोंथांमोना खालि गोरोन्थिखौल' नागिरबाय थानाङा बै रायग्रा मानसिया गोरोन्थि दंना गैया बेखौ बिजिरनायनि सम जाबाय जोङो सोरबा सासेल' गोरोन्थिखौ मानो नुबाय थायो गुबुननि मानो नुवा गोरोन्थिखौ जोंनि हारिया मानो ओरै बेनि एन्सारखौ होनो हागोन ना आंनो एनडिएफबिआ मानो मोनब्रै टुक्रा जानाय बेफोरखौथ' जों रिसार्चखौनो खालामाखै जाय जाहोननि थाखाय एनडिएफबिआ मोनब्रै टुक्रा जादोंमोन बैफोरबायदि जाहोनानो जोंनियाव माखासे दं जोंनि जातिनि गेजेराव माखासे बेबायदि जाहोन दं जायनि थाखाय एनडिएफबिआबो टुक्रा मोनब्रै जानांगौ जादोंमोन खारन जोंनि हेबिटआ दंखायोना बिदिनो जोंनि हारिनि गेजेराव गावस्रा गावस्रि जानाय हुदाया दिनैसिमबो खाराखै बेयो जेबो फिथाइ थाया एकदम साधारन फिसा फिसा बुस्थुनि थाखायनो बेबायदि जायो आरो आं सानो जोंनि हारिनि गेजेराव जि खौसेथि ना बे खौसेथिखौ सोरबा सानैसो सुबुङानो अराय सम नस्थ' खालामनो नागिरबाय थायो जाबायदि हाथियार लाग्रा संगठना थुख्रा थुख्रि जालांदोंमोन स' बेबादिनो दाबो खालामनो नाजाबाय थादों आरो बिनि जि कालप्रिट बे कालप्रिटआ जोंनि हारिनि गेजेरावनो दं स' बै कालप्रिटफोरखौ सिनायनो थाखायबो जोङो साननांगौ सम जाबाय सोरखौबा रायबाय थायोबा जानाय नङा जे मानो बेबायदि रायबाय थादों बेखौ बिजिरनायनि सम जाबाय मा कारन रायबाय थादों जे आमखाया गोरोन्थि मावदों बेनिखायनो रायबाय थादों नाथाय मा गोरोन्थि मावमारदों बेखौथ' बिजिरनानै टन्न लिस्ट बानायनानै हो मिडियायाव जेबो लिस्ट होनाया जेबो प्रुफ होनाया ओरैनो फैबाय रायबाय बिदिजोंथ' जानाय नङाना प्रुफनि सम जाबाय स' सोरबा लिडार रायोबा बे लिडारा थारैनो मानो रायदों बोरै रायदों प्रुफखौ बिनि उनावसो नोंथांमोना गासैखौबो सालिजारि नायनांगोन नङाबा खिन्थु जों बांग्रि खबाव गोलैगोन दे जोंनि हारिया ओरैबायदि खैफोदाव गोलैगोन ना जाय मानसिखौ जोंनो दैदेनगिरि हिसाबै नांगोन बै मानसिखौ जोङो मिस खालामफ्लांनो हागौ बिखौ मोननांगौमोन बियो आउट जालांनो हागौ बेबायदि जानायनि उनाव दाथ' टेनसन गैया दा सानबाय थादों आमखाया बया जाबाय आमखायासो फैनांगोन फैनायनि उनाव बै मानसिया थारै मा मावमारगोन बेखौ खिन्थु साननायनि सम जाबाय अरायबो बबेबा मोनसेखौल' 100% सिलेक्ट खालामनांगोन अब्ला जोंनि हारिया माबा मोनसे जानो हागोन जुदि बिजों बाङाय 100ता नाव जुदि आगान होयोबा ना जोंनि हारिया गोदोलांगोन मानोना जोंनि हारिया दा खमसे खम माखासे नाव आगान होखाबाय राजखान्थि पार्टियाबो माखासे जोंनि संगठनाबो माखासे मोनसे संगठननि अपोजिट संगठन थायो जाबायदि साइन्सआव मोनसे थायोना मेटार एन्ड एन्टि मेटार जेरै इलेक्ट्रननि हेंथाया मा जायो पजिट्रन जेरै प्रोटननि हेंथाया मा एन्टि प्रोटन निउट्रननि हेंथाया मा एन्टि निउट्रन स' एन्टि मेटार थायो जोंनि बर' हारिनि गेजेराव बहुत बेबायदि एन्टि मेटार जोनोम जाबाय स' बै एन्टि मेटारफोरखौ खिन्थु फोजोबस्रांनायनि सम जाबाय स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे फानि टाइपनि भिडिअजों बे एसे माने कमेडि स्टाइलनि भिडिअजों मा बुजिना मोनखो कमेन्ट्स लिर नोंथांमोना सोरखौ नांमारगो प्रमद ना हाग्रामा इउपिपिएल ना बिपिएफ ना बिजेपि कमेन्ट्स लिरनो दाबाव आरो नोंथांमोना थारैनो रायोबा रायनो हागोन टेनसन गैया बे भिडिअनि गेजेरजों थेंक इउ